kaisa tini to singoro kaisa mane helicopter haike nukha dufung abo tamu sune kisa sai bujok di ebong sabni bukhakti baba hai khlaijaka tini mo sung khlaimani kangke takarjala sakham nokni tei dengu tai malaria no kasuna bagui o fogging khlaijaka ebong tai oboni sai sekang musini hasakuri bisini gogore mo somon sai sekang khlaijaka tini sung khlai tongo sin takarjala lampra chomuni bazar chimi takarjala bazar tai nobodoi tabuk thanai mo sung dengu tai malaria ni yakni basina ni bagui o ব্যবস্থা जों सिनि स्वास्थ्य दप्तर থেকে চিনি সিপাহীজলা ডিস্ট্রিক্টনি সিএমও অফিস नि থেকে ও সংসাজাগৈ খ্লাইজাগৈ দङ আগামী দিনাवबो অন্যান্য জায়গাयाव খ্লাইजागनाय अमुखि माने थाम्फै बुथारजागनाय हायदा थाम्फै बुथारजागनाय tai denguनि जत denguनो denguनि थाम्फैनि थाखाय जोंनि गुमुंखौ एडिस मशा होनजागौ एडिसआ थाम्फैनि मुं का थाम्फै जेहेतु एरियाना इतै बनो सकमनि बागै ओ सामख्लाइजागै दङ आच्छा अमुखि तिनि सालजान्दा खायजानाय ना उलनि दिनाव बुदा खालायजागनाय तिनि चिनि ताकारजला बाजार तै लाम्प्रा समनि बाजार खालायजागै दङ तिनि अबनि आगेबो खालायजाखो अनानो पन्चायत आन्दाराव खालायजागै दङ तै बसकांगाव खालायजागै थानाय अन्य एलाकाराव थांगै खालायजागै दंनाय सारनि सिनि मुं किसा आरसिदि आंनि मुं प्रीतम देबबर्मा ताकारजला हस्पिटालाव आं चाकरि खायो आंनि डेजिगनेसनखौ एमपिडब्लिउ हामबाय